Pulang nanti kok kamu kan dalam sampai angkanya jago ini kita hasilnya sama keren tapi ini dokter aku kiri ini mama di mall depan mah ini tidak hak sama pandai waktu ini kayak kerja tapi seng awalnya itu kan hak kamzat seng saya mana jen dokter korok satu kiri jadi sama keren bin korang lah ya asik kena tau zara bin korang kena kan jen bekat tong kayang panci tong togi tangu जेफोर बोखा मावग दंफां से अखारानो खाना गंगा चिनि बोखा सरांगे थां उनका ओम हाजों रांसाक एबा चिनि दफानि आचुकिनो जों कमाखा हेबा अबनो जों सुरिनाय बरं नखुनि बागै बे बिन फलान बागै बरं बिन नखुनि बरं चिनि मामा बिमल थिमाया गल फानो बरं खास बायमा जराव खारारि तनन तै चिनि मा बिमल बागै सुरिनाय बो जेथान दंइबो बिन फला खाकसामा माने जों तै अमा हायना जुमा वान सुनाय आसाय खंगे जों सालजो पण माथनि केबा जों बखा हलं दिवनि जों अबनो बान्दि मा तंनाय तांगे जों अमनो सायमानो जे हायनि रायदाव मनो फिगांगे आसाय खंगे जतन मासि सानना ani mani yong beslasibo ओमफ्राय बेनि खक्टेराव गरो जामुं उनको अपनी बाव जामुं खाना तो जामुं मारो तंग किसा resamu एनेरि खाना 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 बिलाय जावन इनको गाति खामाव कर्म दिन खरा अबनो आं बेलेकन खाना जागी चरे पुनसि मिन और जामुं खाना खामनि बेलेकन खाना तो और जामुं तेकि बतेबो खाना तो जतो जामुं खाना तो फेबो जतो खाना तो जा कुमां हनेके और जामुं न बेलेक खाना जा बे लोकनि नासिक मुं नाहार मुङो आन नजरो बनो सिनगर जामुं हापारो बसक जराते सिनि जागै दं दा बसक जरा boto chini tirpa hasen joto lukurun khogo na chini mama ni sam ta tongin tong te tongplai thangnai tai heng omor tongplai thangnai je bin sam ro bo asiki khana to ke chin lukun sab khana na ka omon to te thiple tongin thangnai abo te ching borom riwi thangnai bano te wan chui tong bas kan jar ro jing program final seman khang lai chini am sai ro kabang ma government hote chini program khana ke bin bo mu riwi kaisa program khana ni wan chui tong bin mukumon te ro हां सर ताखौ सिनिति प्रहास्तेनि रोसाब गोरों सिनि ताखौ बिमलनि अनलाइन सार्भिस एबा खायबा बिनि कुटुंबनि श्राद्ध दिनै बेलायखाना खाकामो जे चिनि तिप्रा हास्तेनि तिप्रा सारंनि बिसिङो कायसा रोसाब गोरों चिनि आथुकुरि गलाय थांका हायपानो जों दिनै अरो फायै गोबां बर'बाय मालाय लायखा हायपाना जों दिनै इसन थानायाव मनो जों सुरियो गायदरनि थानायाव मनो सुरियो जे ब थैमानि यागल फानो अमाहाय तेबो गोरों गोसों चिनि बरक आसायथुं एबं बिनि तांबाया बारा जे सामुं बरसाबाया बारा सामुं न चिनि गोबां आर्टिस्ट रक चिनि कक बरक हामजांनाय चिनि बर हामजांनाय न गायदर सुबाथुं आबनि लगे लगे बिनि जे যত তাকো বুকু বিনি ফ্যামিলি রক বিনি তাকো বুকু তাই বিনি বেবা যে রনব কাইতর খামারি দিতুম অমাহাই খাयै जों खाखाय दङ थिनांगो चिनि एदिसि हापां रक हायनो अमाहाय रोसाबना गोरों चिनि बरक खायागारै अ हाताय संसाराव यागारै थांनाय रक न बंनो मुतु खुनानि माने मुतु अंनाय जात खायनानि बागै जों गायसाखौ मिउजियाम खायै जों थिनांगो जरा चिनि दफानि बरक फायनाय चिराय रक कुसु काबार न फुना बागै जों गायसा मिउजियाम खायनाय একটা ওয়ান सुलाय दङ अमायकेन जेमन चिर कुमार बहाय थिजा गुरु मोहन देव बर्मा अमाय गोबां मानसिनि बरक गबंनि मनो जों जेरका एलबाम जेरका गायसा तुंगो खाय सिस्टेमेटिक नि बिसिङो जों नारक माखाखाय चिन दफारक ते बुसकां आगक थांनो चिन একটা आशा दङ बनि बागैनो तिनो सालो बेलाखेनो बखा दुखु नांफाना तामखायनाय गायतर बनो सामुं नांजाखाना बरकनि आसायखायनो माथुयो आबोथ' ईश्वरनि बिदिर बिधान आबोथ' जों सायमान दङ ओंखाय अजराव बनो काम नांजाखाना बनो तलांखाना एबं बिनि नखुंनो शान्ति तनिथुं बिनि ताखौ बुखु बिनि बेबा आत्मीय स्वजन ताखौ काम करन तनिथुं बिनि आर्टिस्ट बिनि जे अज शिल्पी जगत जे बज फुवारि खालामथांगा अर सिमिलिया तिनि हायुंगन हिमानो दिनै बांलादेश भुटान বিভিন্ন জায়গা তাও বিনি রেসাব মনে বুই রেসাবলাই दङ
엄마가 베라케라 카통고 엄마 하이테는 좀 티난거 비니 어제 라이브 만원 나르나 바그 생 사이토래